हेल' गाइसमोन नै जोंना न'आव मावजि मासे फैदोंमोन आरो ना न' खाथिनि ओमफ्राय दा बे फिसा दाख्लैनो फिसा जादों नुस'नाखै ओमफ्राय नै दिनै नुबाय आरो ना नागिरै नागिरै दिनै थारमाने नैबे औवासुं खनायाव जानानै दङ माबोसेथाय दा बेखौनो नोंथांमोन देखायनो सेस्था खालामगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'आ माने औवासुं सिङाव मानसिबो हाबजाया आखाइबो सिङाव हाबजाया दा सेल्फि स्टेन्ड लानानै आं बेखौ नैबे सेल्फि स्टेन्ड लाबाय बे सेल्फि स्टेन्ड लानानै आं सिङाव सोहरनानै देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ बै औवासुं सिङावनो दिनैसो नुसनदों आधा मास बारलायलायबाय बे औवासुं सिङावनो नोंथांमोना नायलांबाय था आं देखायनो सेस्था खालामगोन देखायनो सेस्था खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने सिंथारावसो आरोना मबाइलाबो बोरै सोहरगोनथाय गोग्लैगोनसो नामाथाय मबाइल सोहरबा मबाइला नांखानानै होमबाबो सेस्था खालामनायसै आरोना लोगोफोर बोरैबो खायथा खुथा हाबलाङोना हाबलाङा माथो हाबनो नागिरा नै सेल्फि स्टेन्डआ नांखालायबावसो ओरै खायथासो नुबाय मासेल' ना मा जाखोथाय मासेल' बादिसो नुबाय माथो मासेल'थ' उल्थासो नुबाय माथो नै मबाइलाव सेस नांखाजोब्बाय हाबलाङा सिङाव दस्रा साइडनिफ्रायबा नुगोना नुवाथाय ओरैनिफ्रायबोथ' नुहुरा माथो नुहुरा ओरैनिफ्रायबो सेस्था खालामनायसै नुहुरालै खनसे ट्राइ खालामबावसै एबाराव मावजि फिसा बेसेबांबा गोबावनि दिनावसो दिनैसो नुजाबाय मासेल' साला बा सिङावसो जायो खोमा खेला औवासुं सिङावसो न'आव जागौआ साननाया हेल' गाइस नोंथांमोनाथ' बिदिबा नुखाबायानो जाहैबाय ना मावजि फिसाखौ मावजि फिसायाथ' बे औवासुं सिङावनो खयथा माबैसे जादों बेखौ नोंथांमोना नुखाबाय दा दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन आरोना लोगोफोर थारमाने न'आव जागौबा सानदोंमोन आङो बे मावजिखौ थारमाने न' खाथिनिसो जोंनि नङा दा जोंनि न'आवबो जायासै बियो खालि मोनायाव फैयो थाङो जायो बिदि आरोना बिराद सिखारि मावजिया बिमाया दा बे फिसाया बे औवासुं खनायावनो जाबाय आरोना मासेल' बेथ' नुखाबाय दा दिनै भिडिअ'आ बेनोमोन लोगोफोर आं बेयावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर बाय